फटबजारायाव बीजेपी दलनि जयनिं हाबाफारि फटबजारा बीजेपी मंडलनि बानजायनायाव काजिगावनि नब्लाङाव खुंजादों बीजेपी दलनि जयनिं हाबाफारि बीटीसी बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि हानजाया गावबा गावनि हानजाखौ गोख्रों खालामनो थाखाय दोलोखौ राफोद खालामनो थाखाय जयनिं खालामनाय बायदि हाबाफारिया सोलिगासिनो दं। क'क्राझार जिल्ला फटबजारा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि नब्लाङाव फटबजारा भारतीय जनता पार्टी मंडलनि बानजायनायाव काजिगावनि नब्लाङाव गिदिर जयनिं हाबाफारि खुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बीजेपी नेशनेल काउन्सिलनि सोद्रोमा बरेन्द्र कुमार मोसाहारि बिथाङा बाहागो लायो आरो फटबजारा मंडल आफादनि आफादगिरि कन्टेश्वर राभाजों लोगोसे गोबां फटबजारा मंडलनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। बे जयनिं हाबाफारियावनो गासै 350निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय आखाइ हमफैनाय एबा बीजेपी दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोननाय जादों। दाथ' बिटिआर इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैबाय नालाय दा बयबो गावबा गाव दलखौ एसे मोजाङै शक्तिशालि खालामनो थाखाय जाय जेरै रोंगौ एरै खामानिखौ मावगासिनो दं। दा जोंनाबो फटबजारा मंडला फटबजारा एमसिएलए समस्तियाव थांनाय 2019नि इलेक्शनाव 20नि इलेक्शनावहाय केन्डिडेट होनो हायाखैमोन। बेवहाय माने बीजेपीनि शक्तिया सेरखम गैयामोन। बेनिफ्राय आंबो टकन बिपिएफआवसो दंमोन। ओमफ्राय आंबो बीजेपीआव हाबनायनि उनावहाय लासै लासै दा ओरैबायदि पजिशनाव जोंहा सफैबाय दा जोङो माने बेवहाय केन्डिडेट होनायल' नङा जाने देरहानाय पजिशनसिम लांनो थाखाय जोंनि दला दा बेखिनि माने गोहोखौ मोनबाय आरो जेरखम जोंना बावैसो जेनाखि मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय जादोंमोन बे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायाव जोंना फटबजारा मंडलावनो 23,000 मेम्बारशिप जोंहा ड्राइभ खालामनाय जादों। 23,000 मेम्बारशिप माने मा जोंनि आखायाव दा 23,000 जोंजों भटार दं। मोनफा मोननै दिग दिग जानाया बे आलादा खोथा। गतिके बे फारसे नायनानै जों बेखौ स्पष्ट बुंनो हायो जे जोंना खुब शक्तिशालि भाबै जों बानायनो हाबाय। दिनैहाय जेनाखि 364 दिनैहाय गोदानै जगदान जादों बेनि बिथोराव माखासे इउपिपिएलनि दं माखासे बिपिएफनिफ्राय जाय माने रिजाइन होनानै फैनाय बिथांमोन दं। दाथ' आरो जेरखम जोंना बीजेपीनिफ्रायबो इउपिपिएलआव जगदान जादों बीजेपीनिफ्रायबो बिपिएफआव एसे एनै थाङाखै नङा थांदों। इलेक्शन खाथियावथ' बिदि थांलाय फैलाया जाबाय थागोन। दा मोजां मोनदों जे खुब एसे गोरों सानसुमै व्यक्तिफ्रानो दिनैहाय जइन जादों। जेन'बा दाखालिसो सेन्ट्रेल बिएसइउनि सेक्रेटारि बिरखोदाव नार्जारि बिथाङा जइन जादों। बेहाय जों खुब मोजां मोनदों। दिनैबो बिथाङा स्पिच लाखिदों। आं बिथांनि स्पिचखौ दिनैसो प्रथम खोनादों। दा खुब मोजां मोनदों आरोखि। गतिके बिथांमोन बादि सानसुमै बा साननो हनो गोरों व्यक्तिफ्रा दा जोंनि दलाव हाबफैबाय। डेफिनेटलि जोंनि दलनिफ्राय जायखि केन्डिडेट जाया मानो देरहागोन होननानै आं मिजिंथियो। आदानि कम्पानिनि खोथाखौथ' मा बुंबावनो बेथ' बिराद गिदिर इस्यु जानानै थांबाय। दा थाङै थुङै बेखौसो नुनाय जादों रुलिं पार्टी भार्सास बिरोधी पार्टी थिग बिदिसो नुनाय जादों आरोखि। खिन्थु बाथ्राया बे नङा आसलते बे ओनसोलनि पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 ओनसोलनि रायजो राजाफ्रा आगोलनिफ्रायनो बेहाय बेखौ जोंनो नाङा बे जायोबा जोंहा बहुद खथि जागोन बे धोरोमनि बाथ्राखौ आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों। खिन्थु बासबारि ओनसोलनि गोबां गामिफ्रा होनदों जे खालि पाग्लिजरानि बाथ्राखौल' लायोबा थिग जानाय नङा। गतिके माखासेया बे जिनिसखौ जाजानायखौबो लुबैदोंमोन। दा बे थाङै थुङै दिनैसिमाव मोनसे मोजां डेभेलपमेन्ट फैदों। जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिथांनि दैदेननायाव क'क्राझार जिल्ला प्रशासन माने डिसि आरो लोगोआव एसपि आरो आदानि ग्रुपनि जाय खामानि मावगोन बे इपिडिसिएलनि सिभिल एसडिअ सार्कल अफिसार आरो जोंनि बासबारिनि एसे एनै जायनाखि साननो हनो गोरों व्यक्ति बिसोरखौ लिंहरनानै मोनसे आल'सना खालामदों।
बेहाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया गासिबो दंजोबो दा दिनैनि आल'सनायाव आंबो दं हिसाबै आं मोजां मोनदों जे आसलते पजिशना मा बेनि दारै बे गामिनि रायजो राजाफ्रा खथि जागोन ना बे रायजोनि रायजो राजा बेखौ जाहोमारा दा बेफोरनि सर्ट जमिन तदन्त खालामनो थाखाय आबसुखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों नोंथांमोना एसे ओनसोलनि रायजोफोरजों थांनानै मा लुबैदों रायजोफ्रा बेफोरखौ एसे मोजाङै रायलाय